बर' माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय समनिफ्राय बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननो थाखाय आरो आलादा न'खर सोरजिनो थाखाय सोमावसारदोंमोन। बे समाव बिथाङा दुलाराय बर' माहारिखौनो दैदेनदोंमोन। जोंनि उदालगुरि जिल्लानि नैबे हरिसिंगा ओनसोलनि बालिराम बर' बिथाङा अबथिरायै सुथुरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो बिथांखौ जोङो बर' हारिया जोहोलाव बिमुं होनानै जोहोलाव बालिराम बर' जों बयबो सिनायो आरो बिथांनि मुंखौनो बिथाङा जोंनि हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, बड'लेण्डनि थाखाय जि बावसोमनानै गालांबाय, गावनि जिउखौ आगोमा खोमानानै लानांनायनि थाखाय जि मोनसे दुखुनांथाव थासारि जाबाय आरो बिथांनि जि मावनाय दांनाय बेखौ जों अराय गोजोर लाखिनो थाखाय हरिसिंगा आन्चलिक एबसु आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशना बोसोरफ्रोमबो अल इन्डिया इनभाइटेसन बेहाय फुटबल टुर्नामेन्ट खुङो आरो देग्लाय 24 बोसोर आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय आरो बेखौ आङो दिनै बेखेवना होफैदों। हरिसिंगा ओनसोलाव जोलुर बादायलायनायनि बा जोलुर गेलेनायनि जि परिबेस बे परिबेसखौ हरिसिंगा आन्चलिक एबसु हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोना नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों लाखिबोनो हादों। आं बिनि थाखायबो बिथांमोननो साबायखर जासियो। बिथांमोननि क्लाबा मा जोङो बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय साब डिभिजन लेभेलाव जि सुपार डिभिजन कम्पिटिशन खुङो बेयाव जाय चेम्पियन जायो बिथांमोननो जोङो 5 लाख होयो आरो नैबे जोहोलाव बालिराम बर' अल इन्डिया इनभाइटेसन फुटबल टुर्नामेन्ट बेयावबो जों बिटिआर सरकारनिफ्राय बे टुर्नामेन्टखौ खुंनो थाखाय 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो बिटिआराव मोन 12 टुर्नामेन्टआव जोङो 5 लाख अनसुंथाइ होनानै टुर्नामेन्टखौ खुंनायाव जोंनिफ्राय मदद होनाय जायो। दिनै 24थि जोहोलाव बालिराम सनानि काप फुटबल बे दिनै जोबथा सानमोन। बे जोबथा सानावहाय बोथोरा सिगाङाव गाज्रिमोन, नाथाय जोंखौ जोबनायथिं बोथोराबो सहाय खालामबाय। मोजाङैनो खेला जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा फाइनेलाव गेलेगिरि हिसाबै क'क्राझार जथाय क्लाब आरो निउ मडेल एफसि, बेनि गेजेराव क'क्राझार जथाय क्लाबा 2 गल आरो निउ मडेल एफसिया 1 गलाव जथाय क्लाबा देरहानो हादों। बेयावहाय बेखौनो बुंनो सानदों जे जोङो आरसि कमिटिनिफ्राय जानानै रायजो राजाफोराबो जोंजों फैनानै लैहोरै नैबे फाइनेल मेट्सखौ नायफैनानै जोंखौ हेफाजाब होफैबाय आरो लोगोसे जोङो बिटिआरनिफ्राय दावबायसा बर'खौ बेखेवगिरि हिसाबै मोननो हादों। बिथाङाबो बेयाव फैनानै मोजाङैनो बेखेवनानै गालांबाय आरो मोजां बिबुंथि होलांदों। जोङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय बयबो मेलेमजिबि बा बिजनेसमेन बा साख्रिआवला बिथांमोनाबो जोंखौ मददथि होदों आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो नैबे बोसोरावबो जोंनो 5 लाखै बे रांखौ अनसुंथाइ होदों। जोङो बेखौ थाबैनो मोनगोन। बे रेकारिं हिसाबै जोंनो सरकारा होदों आरो बे फैबाय थानाय जे 25 मायथाइयाव रुफाथि मायथाइ जोङो खुंनाय जागोन। बेवहायबो जोङो बेबायदि साखाफारा जानानै दं जे गाजा गोमजा जोङो खुंगोन होननानै आरो बेवहाय जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो दानिफ्रायनो माने एसे गुदुं जानानै दङ। जोङो बेखौ नुनो मोनदों आरो बे जोहोलाव बालिरामनि जि आइडिय'लजि बिथाङा सासे जोंनि मिरु एफसिनिबो दैदेनगिरिमोन आरो बिदिनो जोङो बिथांखौ उन्दैनिफ्रायनो जोङो नुबोदोंमोन आरो जोंबो बिथांजोंनो लोगोसे ओनसोलनिफ्राय गोबां बेबायदि बिथांनि गुनखौ जों लानानै सोलोंनो हादों। बेबायदिनो उननि जोलैयाबो बिनि जि आइडिय'लजि बेखौ लानानै सोलोंनानै जोंनि ओनसोलखौ जौगागोन होननानै जों मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समावबो जोंनि जि फुटबल गेलेगिरि आरो बेबायदिनो मोजां गेलेगिरि ओंखारगोन आरो ओंखारबोगासिनो दङ। जोंनिफ्राय हरिसिंगा ओनसोलनिफ्रायबो नेसनेल गेलेगिरि आरो बेबायदिनो स्टेट गेलेगिरि बेबायदि ओंखारगासिनो दङ आरो उन्दै जोंनियाव दासिमबो कचिं सेन्टारफोराव दङ। बिथांमोननिफ्रायबो नेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय ओंखारगोन होननानै जोङो मिजिंथिदों। दिनैनि सुबुं अनजिमाखौ नायोब्ला नैबे रबि कसारिया मोनसे मोजां रोखोमनि पेन्डेल गोनां बा पेभिलियन गोनां मोनसे स्टेडियाम जानांगौ होननानै जोङो बेखौ सरकारनिफ्राय मिजिंथिदों आरो बिथांमोनाबो जोंजों सावरायनायाव रादाय होदों जे बेयाव मिनि स्टेडियाम जानांगौ होननानै बिथांमोनाबो मिथियो। निश्चय फैबाय थानाय समाव मिनि स्टेडियाम हिसाबै जोंनो सरकारा होगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों।